गाहरबायलां खबसेखौबो जोंनानै मा मिनिथाव ना जाबाय। रायजो राजा नोंथांमोन दै बारलांनांगौ जालायबाय नै खैला मैलायाव थांब्रबनो सानदोंमोन आरो बेखौनो बारलांनोसै ओमफ्राय बैजों गिदि दंबावो खंसे माथो गोथौ नामा अन्थाइबो दं माथो आयौ नै गलांबाय सिन्देला गलांबाय माइरिबो आयो मोनबावगोन दा बे होसोनानैहाय गलांबाय मा जालालै गोजावलांबावो नै हाब्रुलाय नै बालायाबो गबरबावोसो दा होसोनायफ्राव आयौ गोजावलांबाय सम्फथिया गलांबायलै आथिङाव सिथाब होग्रानो जोंबो दैसो दंबावो आयौ ओरैबो दैसोबाव बेंसो नागिरबाय जानाङालै हरैसो थांबा हनै जिंजोंसो हरैसो बारफिनलाङागौमोन आं जिंसो थांबाय ओरैबो दैसो दंबावो नै गोजावलांबायसो सेन्देलानो आथिङाव सिथा होग्राया गानबावदो बे खबसेल'खौलाय माथो खालामबावनांगौ आंलाय माइरि नोंबो गोजावलांखादो मासथि नों बायहैदोलाय फैसा गारदोलाय आयै 200 थाखानि सम्फथियानो गलांबाय दैयाव थाबायलांदो होननानै आथिं गोजा थांलायलां मुंसे जाना होयो खैला मैलायावसो बारलांनो नागिरदोंमोन आं मासथाय गलांबाय रायजोफोर 200 गाहामनि सम्फथिया आयौ बायफिननांसिगोनलाय नावाबो जावाखैनारा खानासो दोनदों नावाखौनो मावलांगासिनो ओरै बारलांनाया दा सेन्देलानो गोजावना होग्रोबा मानो थांबावनाय आंलाय गिदिंफिनलाङासै न'आव आथिं गोजा थाबायदो नै दानिया लांखावनो थोद बिदि जायोलै आयो गोलोमफ्रुजोबलायबाय ससे होसोनाया जालालै मोनसे दा थांना बादा होनाय बायदिसो जाखाबाय थांथाखालिबो बादखालिबो थांफिननायसै आंहा न'आव गोजावलांबाय आंनि आथिङाव सिथाब होग्राया 200 रां लाखादोंमोन बायनायाव माइरिबो गोजावलांबाय होसोलांब्लाथ' मोनगौमोन आङो ओमफ्राय आं सिखौ फिसिनो बादों आरो फैफिनबायलै आथिं गोजा थाबायनानै दा सियाबो सिजोब्बायथाय रानथारजागोन अखा हाबाय थारोना ओंखायनो होसोथानाखिसै आं गाहरबायलां खबसेखौबो जोंनानै मा मिनिथाव ना जाबायलै